खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ सारअन्थाइ गावनानै सासे बर' सुबुंनि जिउ खहा। नंगौ, सारअन्थाइआबो मोनसे गिख्रंथाव खैफोद जानानै फैबाय। दायो गोबां जायगायावनो गोबां समाव गोबां सुबुं आरो जिब जुनारफोरनि जिउ गोमानायखौ नुनो मोनफ्लायबाय थानाय जादों। मिथिनाय बायदिब्ला मैया सानजौफुनि 1 रिंगासोआव बिजनी मंगलियान गयबारि गामिनि 42 बोसोर बैसोनि सासे आबादारिया खोथिया फोनो होननानै थांनायावनो सारअन्थाइ गावनायजों जिउ खोमानो गोनां जानानै फैदों। नंगौ, बेबायदिनो गोबां आबादारिफ्रानो सारअन्थाइ गावनायजों जिउ खोमानो गोनां जागासिनो थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। एसआइ जुनमनि राभानि जिउ खहा जानायनि सायाव डक्टर अनजलि दैमारिनि बुंफोरथि। दायो आसामनि बांसिन खौरां बिजोंफोरनि गेजेराव सावरायजाफ्लेबोबाय थानाय जाथाय एबा एसआइ जुनमनि राभानि जिउ खहा जानाया बयनिबो गोसोआव मोनसे सन्देह लाबोबाय थादों आरो बेखौ लानानैनो बांसिन सुबुंफ्रानो बुथारदों होननानै बुंनायखौ नुनो मोनदों। नंगौ, बेबायदिनो डक्टर अनजलि दैमारि बिथाङाबो बुंदों दि बेनि गासै फोरमानफोरखौ नायनानै जा नुदों बेयो ओरैनो जाब्रबथाय जानानै थैनाय जाथाय नङा, मानोना गारिनि अबस्थाखौ नायनानै बिनि देहा सोलेर आरो महर मोखांफ्रा गेब्लेनानै थानांगौमोन। नाथाय बेहा जेबो दागानो जायाखै। ओंखायनो बियो मोनसे गोलाव प्लेनिं खालामना बुथारनाय जाथाय जागोन होनना बुंथिदों। लोगोसे माखासे पुलिस अफिसारफोरखौल' ट्रेन्सफार खालामनायाल'नो साजा जानो हाया होननाबो गोख्रों रावजों खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होबावोमोन गोनां अनजलि दैमारि बिथाङा। एमएलए जलन दैमारिनि बिथाङा सुपार 10 फ्रि कचिं होनो थांखि लादों। मिथिनाय बायदिब्ला थांनाय बोसोरावबो मानगोनां एमएलए जलेन दैमारि बिथाङा ग्रेजुवेट जानाय फरायसाफोरखौ नोजोर बोनानै सुबुं दोहोन दानायनि थांखिजों इउपिएससि आरो एपिएससि आनजाद होनो गोनां फरायसाफोरखौ आबुङै बेसेन नाङालासे 2 दाननि थाखाय कचिं होनो थाखाय सुपार 5 सायख'नाय जादोंमोन। मख'जाथावदि देग्लायबो बे एखे थांखिखौ लानानैनो सुपार 10 सायख'नो थि खालामनाय जादों। नंगौ, बे बाथ्राखौनो बिथां एमएलएआ मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिना होदों। लोगोसे गोसो गोनां फरायसाफोरा मैयानिफ्रायनो अनलाइन आरो अफलाइन एप्लाइखौ 31 मेसिम खालामनो हासिगोन होननाबो फोसावना होबावदों बिथाङा। डक्टर सांग्रां ब्रह्मखौ अल आसाम फुटबल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि महरै सायख'नानै लानाय जाबाय। नंगौ, मैया मोनसे मेलनि गेजेरजों अल आसाम फुटबल एस'सिएशननि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफादखौ दाफिननाय जाबाय, जेराव नब कुमार दलेखौ आफादगिरि आरो डक्टर सांग्रां ब्रह्मखौ गाहाय नेहाथारि महरै सायख'नानै गोदान मावफुं आफादखौ दानानै लानाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। फुटबल गेलेगिरि अपुर्ना नार्जारिखौ गामिनि रायजो राजाफोरा गाजा गोमजायै बरायदों। नंगौ, मैया भारतनि सासे फुटबल गेलेगिरि अपुर्ना नार्जारि बिथांखौ बिथांनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव 2 नं खाग्राबारि गामिनि क्लाब आरो रायजो राजाफोरा जोबोद गाजा गोमजायै बरायनायखौ मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि अपुर्ना नार्जारि बिथाङा दायो भारत हादोरनि अंडर-19 फुटबल हानजानि केप्टेन जानानै दं होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा बुंनाय बायदिब्ला दायो गाव साबसिननिफ्राय साबसिन गेलेलांबाय थागोन आरो नाजानाया लिमिट गैया, जेसेनो नाजायो एसेनो रोङो होननाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होबावो अपुर्ना नार्जारि बिथाङा। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।